जोङो दिनै बेयाव रायमना फ्रेन्डस क्लाबनि बानजायनायाव वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डेखौ अबजार्भ खालामनानै दिनै जों बिफां गायनाय हाबाफारि आरो लोगोसे जोंनावहाय दिनैहाय क्लाब हिसाबै मोनसे फ्रेन्डलि फुटबल मेट्च जागोन। बेखौ दिनैहाय जोङो रायमना फ्रेन्डस क्लाबनि जानानै बेखौ जों अर्गानाइस खालामनाय जादों। जिहेथु गुबुन गुबुन बोसोरफोरावबो जोङो गोबां बिफां गायनायखौ नुयो, जेनेबा 5 जुनावहाय। नोंथांमोना जे दिनै बिफांखौ गायबाय, बे बिफांखौहाय माबोरैहाय गायनायनि उनावहाय जोथोन लानांगौ, बेनि बागै मा बुंगोन? बिफांखौ गायनायनि उनाव जोथोन लानांगौ, बेयो जोंनि दायथ'खा। आरो बेयाव बेल' नङा, दिनैनिल' नङा, आवगोलावबो जोंनि बे रायमना फ्रेन्डस क्लाबा बिदिनो फिल्डनि सोरगिदिं बिफां गायनानै दिनैसिम माने समायना रमायना फोथाराव गेलेगासिनो दं, बेनो आरो। रायजो राजाफोरखौ दिनैनि दिनजों लोब्बा लाखिनानै मा मेसेज होगोन? दिनैनि दिनखौ लोब्बा लाखिनानै मेसेज होनाया जाहैबाय, दिनै वर्ल्ड एनभाइरनमेन्ट डे, बेखौ मानि थाखाय फालिनाय जायो? दिनैहाय बुंनो थाङोब्ला जोंनि एनभाइरनमेन्टआ दिनै जोबोद माने गुबुंले जागासिनो दं, जायनि फलावहाय दिनै गोबां बेमार आजारफ्रा जोंनि ओनसोलफ्राव साग्लोबगासिनो दं। बेनिखायनो बिफां लाइफां गायनांगौ, मिथिंगाखौ एभारग्रिन लाखिनांगौ, बेनो आरो मेसेजआ। मोनसे मिथिंगाखौ सोमखोर महर लाबोनोबा बिफां लाइफां गायनायफोरजोंहाय माबायदि खामानि मावनांगोन होनना बुङो? बिफां लाइफां गायनायजों लोगोसे जोङो जायफ्रा पलिउसन, बुंनो थाङोब्ला नों प्लास्टिक, जाय प्लास्टिकफ्रा दिनै सेवनानै थाङा, बेफोरखौ जों एभयड खालामनांगोन, सेभ खालामनांगोन आरो लोगोसे जों बिफां लाइफांखौथ' मस्ट गायनांगोन आरो। माखासे दाखोरफोरखौ जों नुनो मोनो, बबेबा लांगोनायाव, दखानाव, सोरनिबा न' खाथियाव, बबेबा प्रग्रामफ्राव ओरैनो गारलाबायनाय। दा बिसोरनि थाखाय मा बुंगोन, ओरैनो गारलाबायो? बेफोरनि थाखायबो जों एवारनेस प्रग्राम लानानै जों रायजो राजाफोरखौ मिथिहोनांगोन, प्लास्टिक गारोबा मा जायो, मा बारहावा सोमजियो। बेफोरनि थाखाय जोङो एवारनेस प्रग्राम लानानै जों मिथिहोनांगोन आरो रायजो राजाफोरखौ जों खावलायनांगोन आरो। जिहेथु दिनैहाय फ्रेन्डस क्लाबनि बानजायनायावनो बिफां गायनाय, लोगोसे फ्रेन्डलि मेच नोंथांमोना जे बुंबाय थादों, बिथाङा फ्रेन्डलि मेचआ सोरनि सोरनि गेजेरावहाय बादायलायनाया जागोन? दिनै जों फ्रेन्डलि मेच हिसाबै जों नियार बाय जोंनि क्लाब दङ कुसुगावआव, बारदै सिख्ला, दा बिथांमोनखौ जों इनभाइट खालामदों। बिथांमोनाबो विलिंलि फैनो दिनै खबर हरदों। ओमफ्राय मिरु जिरु होनना बुङोब्लाथ' खोथायाथ' सैथोआनो। दा दिनैहाय जोङो जेबो सर्स गैया क्लाब हिसाबै। दा जोङो एफा एनै जोंनि दैदेनगिरिफोरनाव बा जायफ्रा हेल्पफुल मानसि, बिसिनाव जोङो एसे रिकुवेस्ट खालामनानै बेजोंनो दिनै जों क्लाबखौ सोलिनानै दं। बेयाव टटेलि बेवहाय 30 टु 25 बयसफ्रा बेयाव थायो क्लाबाव। दा बेवहाय जोंना सोलिनो थाखाय फाइनान्सियेलि माने बिराद गोनांथार, बिराद खस्थ'यै सोलिनानै दं आरो। जिहेथु आथिखालाव सोलिबाय थानाय गभार्नमेन्ट, बिथांमोनखौ माबा खावलायनो सानो नामा? जोङो आसा खालामो फिउचाराव जाहाथे गभर्नमेन्टआ जोंनि क्लाबफोरखौ नोजोर होनानै जाहाथे हेल्प होयो। आरो लोगोसे जोंना दिनै बुंनो थाङोब्ला रायमना फ्रेन्डस क्लाबा सुपार डिभिजन गेलेगोन। दा बेवहाय जाहाथे जों मदद मोनो गभर्नमेन्टनिफ्राय, जों बेखौ रिकुवेस्ट खालामो आरो।